चिरां जिल्ला समाज अनसाय बिफाननि बानजायनायाव दिनै 31 अक्ट'बर एबा सरदार वल्लभ भाई पटेलनि जोनोम एबा हादरारि खौसेथि सानखौ लोब्बा लाखिनानै चिरां जिल्ला भारत भुटान सिमनायाव थानाय दादगारि हाथिसाराव फरायसुला फरायसुलि फोरोंगिरि आरो बे ओनसोलनि सरासनस्रा सुबुंफोरखौ लानानै खौसेथिनि हानजा सुरो। बे हाबाफारियाव चिरां जिल्ला समाज अनसाय बिफाननि CDPO समेश्वर मोसाहारि, फसान मानि ब्लक कअर्डिनेटर आरो अंगनवाड़ी मावथि हानजाफोराबो बाहागो लायो। दिनै 31 तारिख अक्ट'बर गोथार सान। बे गोथार सानाव आसाम गभर्नमेन्टनि बिथोन बादियै तथा BTC गभर्नमेन्टनि बिथोन बादियै जोङो चिरां जिल्लायावबो दिनै 31 अक्ट'बर दिनाव जोङो सिडली चिरां एक्सेस प्रजेक्टनि सिङाव थानाय हाथिसार सेक्टरनि आन्दाराव जोङो हाथिसार एम इ स्कुलनि हेडमास्टार सारखौ लानानै बिनि फरायसा फरायसुलिफोरखौ लानानै लोगोसे आंनि सुपारभाइजार बायद'खौ लानानै आरो जोंनि पसन अभियाननि ब्लक कअर्डिनेटरखौ लानानै आरो PMBYनि एसिस्टेन्ट डिस्ट्रिक्ट कअर्डिनेटरखौ लानानै जोंनि अंगनवाड़ी वार्कारफोर हेल्पारफोर आरो बे उन्दैसा एम इ स्कुलनि फंबाय बिनानावमोन सात्र सात्रिखौ लानानै जोङो सरदार वल्लभ भाई पटेलनि बे गोथार सानाव जोङो सरकारनि बिथोन बादियै जोङो मोनसे पिस रेलि खालामनो आखायाव लादों। दा बे गोथार सानाव जोङो बाहागो लाफैनो हानाय जोंनि बे हाथिसार एम इ स्कुलनि हेडमास्टार सारखौ आरो बेनि स्टाफफोरखौ आंनि गोरबो सिंनिफ्राय आङो आन्तरिक श्रद्धा ज्ञापन खालामबाय। लोगोसे आंनि जेनाखि ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टनि पसन अभियाननि माने एसिस्टेन्ट ब्लक कअर्डिनेटर आरो PMBYनि एसिस्टेन्ट डिस्ट्रिक्ट कअर्डिनेटर आरो सुपारभाइजार बायद' आरो अंगनवाड़ी वार्कार हेल्पार आरो बे जोंनि हाथिसार एम इ स्कुलनि फंबाय बिनानावमोन सात्र सात्रिफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आन्तरिक श्रद्धा आं साफ्रोमनोबो बावनानै दिनैनि बे गोथार सानखौ जोङो जुरिनाय जासिगोन। बबेसिम लागोन रेलिखौ? बे बाजारसिम लागोन जों, बाजारसिम, दादगारि बाजारसिम।